Hello everyone, welcome to back my another new vlog. So guys, आं दायो गुबुन दाबसे जायगायाव थांनो नायदों। बे दाबसे जायगाया खौ आं दायो दसे समनि उनाव दिन्थिगोन आरो बेखौ दिन्थिनायनि आगोलनो जाय बिथांमोना आंनि बे YouTube चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि बे YouTube चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो लोगोसे बेबादिनो निउ इनफरमेशननि अपडेट मोनबाय थानो थाखाय। थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। So लोगोफोर जों दा सफैबाय नै हिरिम्बा बाथौ थानसालि माने सिङावहाय जों एसे हाबनानै नायनोसै आरोना बैथिंजाय माने प्रग्रामफोर जायोबा बेवहाय खालामनाय जायो बेयाव बिदिब्ला जों सेकेन्ड गेटसिम हाबनानै नायनोसै बे जाबाय लकेसन होननानै बुङोब्ला बियो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि खैराबारियाव दङ नैबे जाबाय सिनाखना बिया बाथौ थानसालि माने बियो मोनसे टुरिस्ट प्लेस बायदि जानानै थाहैबाय बे समावहाय गोबां माने नायगिरिफोरा बेवहाय फैयो नायनो जाय बिथांमोना दान खालामनो सानो बेवहाय होनो हायो नैबे जाबाय नैथि गेट जोबोद समायना नुखायो आरोना लोगोफोर नोंथांमोनाबो बेवहाय फैनानै नायफैनो हागोन जाय बिथांमोना फैनो गोसो दङ माने बेवहाय मोनसे डिसिप्लिन दङ माने सिङाव सेन्देल सोनो होआ माने आथिं गोजायैनो हाबनांगोन माने बोथोरा अखा बोथोर नालाय मानसि गैया आरोना जाबाय नै जों दाहाय दसे उनाव सिङाव हाबनानै नायहैगोन बिनि आगोलनो जोङो सोरगिदिं गिदिंनानै नायजुमसै नै बेवहाय माने जिरायनो हायो आरोना ओरैबायदि नुयोनिया साइडनिफ्राय अखा गोलैगोन नामा